जोबोद गोजोननाय होबाय रायजो राजाफोरखौ दिनै जोंनि मोसा सावथुनखौ नायफैनायनि थाखाय दा जोङो मोसा सावथुन नायगिरिफोरनिफ्राय बिसिनि फिडबेकखौ लागासिनो गोबाङानो मोजां मोनदों होनदों स' जों आसा खालामो जे आरो गोबां जोंनि बिटिसि एलेकायाव मानसिफ्रा नायनानै बे सावथुनखौ मोजां मोनगोन आरो बेबायदिनो जोंनि बर' सावथुनखौ जौगानायाव जोंखौ थुलुंगा होबाय थागोन गोजोन्थों। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि नोंसोरो गथ'नो मोसासो आं मोसा। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।